ini joto saima kha chini kila tipra motha block committee ni ngui tasara bishes kai sini youth YTF chini kila block committee ni brong ni tuidul mungbai ne tini जों कायसा हमसां रेली खायजाखा अ हमसां रेलिबो जों तिनि प्रथम खाका हामिया पनाय जोंनि ससियेल मिडिया बे ससियेल मिडियाव नाय टंनाय तासारा जों बायदिनि हमसां रेलिव गोरों फायनाय जत्त ताकुते बहुत संनो जों ब्लक कमिटि नि खाका हामिया पारो जों नमन सानाय जों थांनाय नखा 19 तारिखआव जोंनि बाहायनो सारा त्रिपुराव जोंनि एडिसि बिसि बुटुयानि बांनि जों डेपुटेसन आव बराव बाहायनो ठीक भाबे 44 टा साबजुनाल borong nangiya sat sisbu biang ni kogrok borong malai kana sat sisbu nei borong bahayna sabjunalo dakne sayi o jorawa kisu amar purbu khak ni sabjunalo senukha oyekjona khasiya rengya busiya bui baita gejaknai chin bubagrano thaiha hairok slogan no tasara segia tei bayang chini tipra mothani block deputation roi thangmani gipil pro borong no lama ka songoi गोखा एकदम खरब सखायनो दाबक जिबिव इन्जुर दंगु आखाया नायजाक दंगु हाय होनैनो अमचिनि तिप्रासारक ताकसानो खासि रोंगिया अ बफ्रबा खासि सिनाय अमनो ताकखानो जरा दंख फाइबेदि खासिबानि जरा हाय होनैनो जों ओ जेबरम जे कप नांगो नांगिया कप व्यवहार खायमानि सिनि गुबाग्रा जों मताय होनै मानेबो बनो थैखाहि जेबरम स्लोगान नमनो अमनो जों पूरा पुरे किला तिप्रामर ब्लक कमिटि YTF TWF जत्तनो जों बनो कन्डेम खायो सेलेंगो अमहाय बुसकांगो जाते तांथों आर जदि इंलांखे चिनि तिप्रामर चिनि गुबाग्रानि दल जों कोनो पार्टी गैया जों जातिसि अ जाति जों सिरिं सिरिं दंया निराव बैबाय दागेजाक दंनाय बैबाय रानकिसा सलाव रजाकना दागेजागै मांस सेक्सा रजागै अमहायनो निराव चिनि जों बायसोंनो बरक खायै गुबुन दफानि बरग्रक चिनि थानसानो सबायै बुबाग्रानो तलाखिग्लायनि चेष्टा खायदों किन्तु पिया अर मैथमा खायनाय जों कखनो चिनि बुबाग्रानो तला खायनि रया तै चिनि थानसानो बरक जत चक्रान्त खायथों जों चक्रान्तव जों जेकेबानो जों उदार खायनाय अमा हायखेनो जों प्रतिगार खायजा चिनि किला तिप्रामर ब्लक YTF TWF जतनो जों चिनि हायखेनो साखारै अ जे बरंनि स्लोगानो जों पूरा पुरिनो सेलेंगो अमा हाय जाते तांथों आइनि बाङैनो जों चिनि खागुमानि हमसांति रेलि खायनि बाथों रेलि खायमानि के थांनाय तारिखआव ब्लक वन सिस्टमखौ बसराबो बिजेपि संगुल जुनाल हाबनाल ब्रक डेपुटेसन के तानिबाङै ब्रक लाइका उदराबो ब्रक जे सिनि तिप्रामो थानो खातखा गब्रक केते ब्रक स्लोगान ब्रक लाइका बुबाग्रानो बाहायके बथैखांनि साइमाखा चिनि अहानि नखफां चिनि बुबाग्रा चिनि गुसुं तिप्राथानि मानथाय सकथाय जे जों आगि दराबो जे जों बाहायके संनाय बाहायके समाजखौ दालाय संनाय जों बाहायके थाखा संनाय बाहायके फोरोंमै तबावो जोंनाव फाइट थायनि फोरोंमै तबनाय चिनि बुबाग्रा किन्तु बनसि चिनि अहानि नखफां बुबाग्रा बनसि ब अहानि बुखांगोतै ब बनो याखि सुरै हाया माने तो अमो हायंनि मामलाय पार्टी ते दोस्तो उ बरो कायसा सि बाहायके जे अहानि नखफां स्नेयाङै मागो हानिबावनो आं कयना नुबो जे नेक्स्ट ददिसि अमो हायंहायके जोंबो सिरिं सिरिं तंया नांखायके ब्रक जे पालमाके सिग्रेथों जेलो के जेलो गुलिके गुलि रदि खाखला आं जत्त चिन्ते प्रासा खाखला थमिन थैबानि देदि तंगो तानिके जों ताबो दरा जों सायमाया जों अमो कायसा राजनीति हि चिनि बर रनो बय गोबां माने जे राजनीति गोरों जे आगे खायफैनाय र बहायके बरनो अराय पराय जालाय दं अमो आसले राजनीति जा तानिके चिनि अमो बासिजों भबिष्यत थायनाय साल गुसुं गंखांनि बाङैसि अमो कायसा दफानि बाङै राजनीति सि इखे गणतन्त्रनि रायदाबो बहायबायसि मा थांनाय हानि बाङैसि जों बुबाग्रा जों थांथा थाङो इखे इनडाइरेक्ट जोंनो सिग्रेबो बहायके नों अमो हायके बुजांनायखो अर तागदाल बिजनेसमेन खायनायके बो अर कतालके गदाल हायके इनि दुकान नस्तनायखो अमो तमाक चिनि दफा तंकेसि चिनि बिजनेस तंनाय चिनि दफा तंकेसि चिनि राजनीति तंनाय चिनि दफा तंकेसि चिनि गुसुं मोखांसि सावै थांमानाय जदिसि ताबक थानो बुबाग्रानि कगनो खोनायायके जों ते 10 बছর थानो नांलिया जों अटोमेटिक न कमरै थांनाय जों हस्पिटाल तो बडी कलेज तो बडी चाकरि एकुटि रदि किन्तु अमो बाचिनि सलुसन गया चिनि अस्तित्व रक्षा खायनि बाङै चिनि पपुलेसन नांगो गणतन्त्रनि रायदाबो अंके जे सिट गणतन्त्रको बां
गणतन्त्र लोक संख्या जे लोक गणना जे लोक संख्या गोबां बनि फेके नों थांनाय हायनि बांजों ताबो जरा तंखौ जों दिनै मानथाय संखाय सावानि गाहायनि बांजों जों ताबो खानसाखि जाब्रे मासेनाय बै जे पालमा यासै सुल थाथों हाफानो दिनै बुबागरा दंनाय जदि नेक्स्ट अब हाय हायके जों सिरिं दंया जे पासाथों थांना बेलेगसे हामबाय जाय जत नाय दंनाय रावनाव हामबाय जों दिनै रेलि माखायमानिखौ थांनाय 19 तारिख अक्ट'बर जों दिनै त्रिपुरा सारनि अधिकारनि बागै त्रिपुरा मथानि अनगायै जे ब्लगाव जे जों मेम'रेन्डाम भिलेज कमिटि इलेक्सन नि बागै सिया दिनै ताफुग्रबनो जेरै त्रिपुरा सारकनो खासियारक जनजाति मुरजाहनै मुंनावै जे पार्टी खाइ दंनाय बरमनि दिनै अधिकारनि सियानि बागै दिनै त्रिपुरा सारकनो आयं अमपिनि गामियाव त्रिपुरा सारकनो दिनै बर'नो बुखा बेकेटनो सेबाय बुखा दै जों आरो स्लगान खोनाका दिनै बुबाग्रानो थैका होनाय जों आबादनो जाजायाङै दिनै जों जिल्ला त्रिपुरा मथा युथ दै बोरियाव जत्तनो थैयै जों दिनै प्रटेस्ट रेलि खायो जों आपनो निन्दा खायमानि तो मनंनाय बर'क फायो थाङो आइफोनो हक कायसा मजो मा थायो जों बर'क बाक्सा बुमुंनो रोगोदौ एके आं सानामु जोंगो बने बुमुं বিদ্যুৎ বা কোনো সময় লুট ছেড়ে আবো কোনো চিনে যায় আছে বুঝকা একে বুবাগ্রা সাইটম 100 जना লিডার থাকা 1000 जना স্নানাই হিনাই তিনি পাবলিকনি কোনো অভাব করে তিনি বুবাগ্রানি খালি